बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन, बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि फुजा बसुमतारीनि अनसुला फिसाय मालके सादाक नार्जारी बिथाङा गोमानानै दंमोन। गथ'बो दङ, सप्तानैल' जादोंमोन गथ'आ। ओमफ्राय दा बियो मा जाखो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियारिफिकेसन हरनो होननानै बे भिडिअखौ लाबोफिननाय जाहैबाय। दायो मानसिखौ मोनफिननाय जाहैबाय। दा जोबोद मोजांनि बाथ्रा, मानो होनोब्ला न'खराव ओरैबायदि दुखु जाबायमोन। दा आं भिडिअ हगारनानैहाय जाय ब्रादारमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नुनानैहाय बे मालके सादाक नार्जारी बिथांखौहाय न'सिम खबर हरनानैहाय खोन्थाहरदों। दा बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर हरदों। जोङो बेबायदिनो गावजों गाव सहाय खालामलायनांगौ। दा मानसिखौ मोनफिननाय जाहैबाय। मालके सादाक ब्रादार, आङो नोंथांनिसिम फंनैसो बुंहरनो सानदों जाहैबाय, नोंथाङा आंनि सायाव भिडिअ बानायनायनि थाखाय दुखु मोननो नाङा। मानो होनना बुङोब्ला जोङो ससियेल मिडियानि मानसि हिसाबैहाय जायनो लिंहरनानै भिडिअ बानायहोआ मानो जों बानायनो गोनां जाहैयो। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांनि न'खरनि मानसिया नोंनि सायावहाय ओरैबायदि अननाय दं, बे हिसाबैसो नोंथांनि अनसुलि बिसि आरो न'खरनि गासैबो नोंनि सायावहाय बेबायदिनो खबरना दबरना 12-13 दिन खबर मोनैनि थाखायहाय ओरैबायदि हाल्लाय हाफाय नागिरनो गोनां जादों। मानो होनना बुङोब्ला नोंथाङासो नोंथांनि प्रब्लेमखौ मिथिगौ, मानि थाखायहाय बेबायदिनो मबाइला गोबाव सम सुइच अफ जानानै थाया। दानि आथिखालाव बेबायदिनो गोबांथार सिन्था खालामनो गोनां जाहैयो। गोबां बिदेशिफ्राव मा जाथाय जादों नोंथाङाबो निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुखायो बा खोनाखायो जानांगौ। दा बहुद साननो गोनां आरोखि ना। दा बिनिखायनो नोंथांनि न'खरनि गासैबो ओरैबायदि नोंनि सायावहाय दुखु फोरमायदों एबा दुखु मोनदों। ओंखाम जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया, नोंथांनि सायावहाय नोंथांखौनो सिन्था खालामै बेबायदिनो सिन्था खालामनो गोनां जादोंमोन। दा बहुद मोजांनि बाथ्रा आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे आं मानो भिडिअखौ बेखौ लाबोखो होननानै बुङोब्ला, माने आङो इउटुब चेनेलाव आगारनाय हिसाबैहाय गोबाङानो मिथिनो लुबैयो आरो। मानो होनना बुङोब्ला गोमानानै थाबाय नालाय मानसिया, दा माब्रै जाखो माब्रै जायाखै दा बयबो मिथिनो लुबैयो नङा होमबा लोगोफोर। दा बेनिखायनो आङो क्लियारिफिकेसन हरदों भिडिअनि गेजेरजों, मोनफिननायखौ मोनफिननाय। आरो जुदि आं भिडिअ बानायोब्ला, सोरबा बानायहैयोब्ला, आङो बेबायदिनो साक्सेसफुल जानायखौबो आङो खोन्थाहरफिननो गोसो जायो। गोबां आं भिडिअ बानायबाय, इसोरनि अननायजों फ्रायहिन मोनजोब्बाय आरोना। जेसेबांनाखि आंनि चेनेलावहाय आं मानसि गोमानाय मानायनि भिडिअ होदों, फ्रायहिन मोनजोब्बायानो। अनलि सानैसोल'सो मोनै दङ आरो, ओमफ्राय फ्रायहिन मोनजोब्बाय। दा बहुद मोजांनि बाथ्रा, मानो होनना बुङोब्ला गोबाङानो आंनि फल'वार्सफोरनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासिहरो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जेरैबायदि आङो रिकुवेस्ट खालामनानै भिडिअ बानायो, थिग बेबायदियैनो अबावबा नुसनोब्ला डाइरेक्ट कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय कल खालामनानै खोन्थाहरो। दा थेंक इउ स' माच ब्रादारमोन आरो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो आं गोजोननाय जासिहरदों। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन। आङो डिटेल्स मोनफिननायखौल' खबर हरनो होननानैहाय नोंथांमोननिसिम भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंखौ अनोब्ला सापर्ट खालामनो हागोन। बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय। बाय बाय।